तो लोगोफोर जोंनि बुहुम फारसे सानफ्रोमबो लाख लाख उल्कापिन गोग्लैफैयो नाथाय बैफोर गोग्लैनायनि खायसेबा गोबां खमानो बुहुमाव गोग्लैफैयो नाथाय बे उल्कापिना गोबां फिसा जानायनि जाहोनाव जोंनि बुहुमाव गोग्लैफैनायनि सिगाङावनो सिलिंखार जालाङो बाकी आकारा गेदेर जानायनि जाहोनाव जोंनि बुहुमाव सौग्रावफैयो जायजों जोंनि बांसिन खहा जाया नोंथाङाबो बेबायदि गोबां जायगायावनो उल्कापात बायदि खौरां खोनानो मोन्दों जानांगौ नोंथांनि मिथिनो गोनांनि थाखाय फोरमायगोन जे जोंनि बुहुमाव सानफ्रोमबो 15,000 टननि आन्ट्रिक्स मेटेरियेल गोग्लैबाय थायो थांनाय 1000 उननिफ्रायनो जोंनि बुहुमाव बेफोरबायदि खुनु उल्कापिट गोग्लैयाखै जे जोंनि बुहुमा सिलिंखार जाजोबलाङो नाथाय लाख बोसोर सिगां जोंनि बुहुमाव ओरैबायदि गिथावना उल्कापिट गोग्लैदोंमोन जाय गोबां गेदेर खहा खालामलांदोंमोन बिगियानिकफोरनि सानदांथि बायदिब्ला जेन बै समावनो उल्कापिन गोग्लैफैनायनि जाहोनावनो डायनासर बायदि गिथावना जुनारफोरा जोबस्रांलांदोंमोन नाथाय दा बावैसो आमेरिका हादोरनि नासानि बिगियानगिरिफ्रा ओरैबायदि फोरमायदों जे जोंनि बुहुमजों ओरैबायदि गिदिर उल्कापिन सौग्रावफैनोबो हागौ होननानै दिनै आं बे उल्कापिनजों सोमोन्दो गोनां गासै खोथाखौनो नोंथांमोननो फोरमायगोन लोगोफोर बे आंनि बिगियानिकनि बागै भिडिअ बानायनायखौ मोजां नांदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावखा आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावखा लोगोफोर लोगोफोर आमेरिकानि स्पेस एजेन्सि नासाया जोंनि बुहुमजों गोख्रोङै स्पिड फैनाय उल्कापिनखौ नायबिजिरनानै दिहुनदों खोनानाय बायदिब्ला बे हिमालयनिख्रुइबो 2 गुन देरसिन जानो हागौ होननानै फोरमायदों नाथाय नासानि खायसे बिगियानिकफोरा बुंनाय बायदिब्ला बे उल्कापिनखौ गिनो गोनांथि गैया मानोना बेयो जोंनि बुहुमनि गोबां किल'मिटार गोजानजों बारलांगोन नाथाय बेनि गेजेरावनो खायसे बैज्ञानिकआ बुंबावो जे बेयो जोंनि बुहुमजों सौग्रावनोबो हागौ लोगोफोर बे उल्कापिना जोंनि बुहुमजों बोरैबा सौग्रावफैयोब्ला जोंनि आधा सेहेरानो नुकसान जालाङो टेस्टनेट जालाङो लोगोफोर ओंखायनो बेयो जोंनि बुहुमाव सौग्रावफैयैयानो मोजां जागोन लोगोफोर 31,319 किलोमीटर प्रति घन्टायाव फैनाय बे उल्कापिनखौ 52768 मुं होनाय जादों बे उल्कापिनखौ बयनिख्रुइबो सिगाङावनो आमेरिका हादोरनि नासाया 1998 आव नुजेनदोंमोन अनुमान खालामो जे फैगौ 29 एप्रिलाव जोंनि बुहुमनि सेरजों थांगोन बेनि बागै नासानि बिगियानगिरिफ्रा नायबिजिरो जे उल्कापिन 52768 साननि सोरगिदिं गिदिंनायाव 1340 दिन थामहिनबा बुहुमनि 3.7 एयारनि समान सम लायो बिगियानगिरिफोरनि बुंनाय बायदिब्ला उल्कापिन खायसे मिटारनि जायो आरो बायुमण्डलाव हाबलाङोब्ला खामनानै गैया जालाङो बेजों जेबो बेफोरबायदि गेदेर खहा जानाय नुनो मोना फोरमाय जे 2013 मायथाइयाव लगभग 20 मिटार गोलाव से उल्कापिन बायुमण्डलजों सौग्रावदोंमोन आरो मोनसे 40 मिटार गोलाव उल्कापिन 1998 मायथाइयाव साइबेरियानि बायुमण्डलजों सौग्रावनानै खामलाङो जाय उल्कापिना जोंनि बुहुम फारसे फैगासिनो दायो लोगोफोर बे जुदि जोंनि बुहुमाव सौग्राव फैमारनांगौब्ला जोंनि बुहुमा टेस्टनेट जालाङो लोगोफोर आरो बेजों लोगोसे सुनामिबो सोमजिखांनो हागौ तो लोगोफोर जियानो जादोला बे उल्कापिना जोंनि बुहुमाव गोग्लैगोना गोग्लैया नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबावखा लोगोफोर तो जियानो जादोला नोंथांमोना जुदि माबाफोर बे भिडिअ सोलोंनाय मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामालासिनो डाटा लोगोफोर तो लोगोफोर बाय